दा आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामला लोगोफोर जुदि नोंथांमोनहा भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट दङबा आरो बे सिङावथ' आं हाबनाय जायाखै दा जुदि नोंथांमोनहा सिंनि माबाफोरखौ नायोबा गाबोन नेनानै थाबानो जाबाय बे आंनि भिडिअनि थ्रुयैनो नोंथांमोनहा नुलांनो हागोन जायखिजाया आं दा भिडिअखौ दसेनि उनाव दोनथ'सिगोन रायजोफोर बैयो जाहैबाय गेट बैजोंनो थांलाय फैलाय जागोन आरोखि ओमफ्राय नैबे सिरि नैबे जाहैबाय सिरि मोजां देखायलांबावनि लोगोफोर नोंथांमोना नायलांबानो जाबाय नैबेहाय सिरि जाहैबाय आरोखि बिराद मोजां साजायदों आरोखि गिर्जायाबो बिराद साइज नुदों ओमफ्राय नैबे एरियायाव बेबायदि जोबदै रायजोफोर नायनानै लाबानो जाबाय आरो फैयोबा फैनो हागोन बयबो माने बे गिर्जा फोथारनायाव बयबो बाहागो लाफैगोन नालाय गोबां दाब दाब जायगानिफ्राय लोगो लाफैगोन आरोखि बेहाय बाहागो लाफैगोन बे गिर्जा फोथारनायाव गाबोन नुनो हागोन आरोखि मा बेसेबां सुबुंफोर फैयो नोंथांमोना नुनो मोनजोबगोन बिराद मोजां नुदों लोगोफोर नोंथांमोना नायलांबानो जाबाय गोसो होनानै दा बे गिर्जा फोथारनायखौ नोंथांमोना नायोबा आरोखि गाबोन फैनांगोन गाबोन फैयोबा नुगोन आरोखि बे गिर्जा फोथारनायखौ सिङावहाय आङो हाबथ'नो मोनाखै ओमफ्राय दा साफा खालामगासिनो दङ सिङाव हाबहोथ'वा होनना बुंदों गाबोननि दिनाव हयले फुरा सिङाव हाबनो मोनसिगोन आरोखि दा नोंथांमोना नायोबा नायलांफादो आं गासैखौबो देखायलांगासिनो दङ सोरगिदिं देखायलांगोन नायोबा नेनानै थाबानो जाबाय आंनि बे भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोननो देखायहरगोन सिङाव गाबोन नुगोन आरोखि दिनैहाय थाला मारिबाय आं सिस्टारजों रायलायदोंमोन माने न' सुगासिनो दङ आरोखि लेथ्रा जायोखाय गाबोन साफा जानांगौना बेनि थाखायनो मारिथेनानै दोनथ'बाय आरोखि दिनैनि थाखाय ओमफ्राय जों नैबाव हाबगोन नैबावहाय मेन माबाया जागोन आरोखि स्टेजआ जागोन नैबे एरियायावनो नोंथांमोना नायलांबानो जाबाय मेन माबाया प्रग्रामा बावनो जागोन नैबेजों ओरैबायदि खालामनानै दोननाय जादों नै आरोखि गिर्जाया नै बेवहायनो आरोखि जों ओरै गिदिर खालामदों स्टेजखौ माने नै बैयाव जिरायग्रा आरोखि फादार सिस्टार फैनानै बाव जिरायगोन ओमफ्राय दामग्रा देग्राफ्रा नै बेवहाय सफैजोबखाबाय बेवहाय सफैजोब्बाय आरोखि दामग्रा देग्राया नै मानसिफोर थायोदां बेयाव बै गिर्जायानो दै लोगोफोर मोजाङै नायनानै लाबानो जाबाय गाबोननि दिनावहाय बियो अपेनिं जासिगोन बिराद मोजां सिङाव आं नोंथांमोननो देखायजोबनो हायाखिसै माने साफा खालामगासिनो दं नालाय गाबोननि समाव देखायनो हागोन नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आं नोंथांमोननो बे न'खौ देखायबाय आरोखि दै माने बाखि सिंनि माबाफोरखौ नायनोबा गाबोनहाय नेनानै थाबानो जाबाय नैबेजों एसे नायलांबावनि नैबेखौथ' आं खोन्थाखाबाय फुराना गिर्जामोन बियो दा गोदान मुखुलि जागोन नैबे गिर्जा आरोखि नैबेलाय बिराद मोजां दै गिर्जाया रायजोफोर नोंथांमोना फैयोबा नुफैगोन फैबानो जाबाय फैयोबासो नुफैगोन फैयाबा नुनाय नङा आरोखि सिङाव बिराद गिदिर साइजआबो बिराद बरिया जादों आरोखि नोंथांमोनासो मा सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय बिराद बरिया न' धोरोम सिबिग्रा न' आरोखि बियो गाबोननि दिनाव बिराद बरिया नै गोजौआवबो आर्ट देखायबावनि लोगोफोर नै बिराद मोजां ओमफ्राय हरैनिफ्राय नायबावगोन जोङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय